साबायखर जोंनि बर' हारिमुनि जा मुवाफोर बे भारत सरकारनिफ्राय जिअ'ग्राफिकेल इन्डिकेसन मोननो हाबाय दासिम मोन 26 बे 26 आयदाफोरनि सायाव जि.आइ. टेग मोनबाय बेनि थाखाय बर' हारिया जोबोद गोग्गानाय मोनदों जोंनि दुलाराय बर' हारिमु आफाद लोगोसे बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफाद बे मोनथाम लोगोसे बिटिआर सरकार प्रमद बर'नि दैदेननायाव जा सरकार बिथांमोननि नाजानायाव दिनै बर' हारिया जोंहा जा मुवाफोर दङ बर'नि आंगो बे जानाय लोंनाय गाननाय जोमनाय दामनाय देनाय बिनि सायाव जोङो जि.आइ. टेग मोननो हाबाय बिनि थाखाय जोङो जोबोद गोजोननाय मोनदों आरो दुलाराय बर' हारिमु आफादा बिनि थाखाय गोजोननाय बावहरदों आरो लोगोसे बरायदों बेखौ आरो जोंहा जिथु जोंनि जा मुवाफोर दामग्रा देग्रा बे खाम सिफुं सेरजा गंगोना बिनि सायाव जोङो जि.आइ. टेग मोनबाय जोंनि जा जानाय आदारफोर दङ बै नाफाम आरो जौ गोरान जौ गिसि लोगोसे अनला गोखा गोखै बेफोरनि सायाव आरो दखना आर'नाइ बेफोरनि सायाव जों जि.आइ. टेग मोनबाय बे जोंनि थाखाय जोबोद गोजोनथाव बाथ्रा आरो बिनि गेजेरजों दुलाराय बुहुमा मिथिसिगोन बे आयदाफोरा बर' हारिया बेखौ बाहायो आरो बेखौ गुबुन हारिया नाजाब्लाबो खावनानै लांनो हानाय नंला बे अराय समनि थाखाय बर' हारिनि जाखाबाय बेनि थाखाय आङो दुलाराय बर' हारिमु आफादनि आफादगिरि जानानै जोबोद गोजोननाय बावबाय गासै मावथि बिथांमोनखौ आरो दुलाराय बर' माहारिखौ जोबोद मोजां सोंथि बियो जे जोंनि बर' हारिनि जा इयुन राजखान्थि हालोद बियो मोजां जानोब्ला जोङो गथै बर' हारिया जों खौसे जानांगोन आरो दायो जा थासारि फैबाय थादों जे जोंनि बिटिआर सरकारखौ बेफोरनिफ्राय रैखा मोनोब्ला जों बर' हारिया खौसे जानांगोन आं दुलाराय बर' हारिमु आफाद जानानै खावलायदों जोंनि UPPL लोगोसे BPF मोननैबो खौसे जानांगौ आरो बर'आ जे खौसे जायो खौसे जानानै नांनो हायो बेखौ दिन्थिनांगौ बे मोनसे जोबोद मोजां नेरसोन जागोन आं बेखौनो हाग्रामा महिलारि लोगोसे प्रमद बर' बिथांमोननि हान्जाखौ आङो दुलाराय बर' हारिमु आफाद जानानै खावलायदों।